लामा गेजेराव हरखाब बर' बिमाफोरजों बिदेशनि गाय हाग्रामा महिलारि। लामाजों थांबाय थानाय समाव लोगो मोनो सानै बुरि बुरि बर' बिमा। हरखाब गारिखौ लाखिना सानै बर' बिमाजों रायज्लायो बिदेशनि गाय हाग्रामा महिलारिया। अननायजों सासेयाव 10,000 रां अनसुंथाइ होयो हाग्रामा महिलारिया। सानै बर' बिमाया सासे सालाकाथिनि सरला ब्रह्म आरो सासेया बिरहांगाव सालाकाथिनि अनिला बसुमतारी। बिदेशनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बुरै बुरैफोरजों दान्दिसे लामा सेराव रायज्लायनाय। न'आव रावबो गैया नामा? गैया, दंब्लाबो हारसिंसो। फिसाज्लायालाय? हाग्रामा महिलारिनि रायज्लायनाय आरो बिमानि समान बुरैफोरखौ अननायनि नेरसोन। बिखुङाव बन गोरान बानानै थाबायलांनाय बर' बिमानि सायाव हाग्रामा महिलारिनि अननायनि नोजोर। बे बुरैफोरखौ मोजाङै नोजोर होनानै नाय, बिसोर बर' हारिनि दुखुथिया बर' बिमा। अनखांनायजों लामा गेजेरावबो अनसुंथाइ होनाय नुनो मोन्दों बिदेशनि गाय हाग्रामा महिलारिखौ। आलदासो सासेखौ मा खालामो? फिसालायालाय? ओमफ्राय न'आव रावबो गैया? आलदासो सासेखौ मा खालामो? फिसालायालाय?